हेलौ फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंथिनो होननानै भिडिअ लाबोलायबाय। आसा खालामदों नोंथांमोना नायलांगोन। दा नोंथांमोना बयबो मिथिखासै दुरान्ड कापआ जानो थांगासिनो दङ। देग्लाय जोंहा गुवाहाटीआव हरुहजाय स्टेडियामाव जागोन दुरान्ड कापनि गेलेनाय बादायलायनाया। दा बेनो जोंनि खाथिसिन होननानै बुंनो हायो। दा बे दुरान्ड कापआव जोंहा बड'लेण्ड एफसिआबो मैखोमै बाहागो लाबावसिगोन, बेखौ जों बयबो मिथिखासै। दा जोंहा बड'लेण्ड एफसि गेलेगोन जिहेतु जोङो बड'लेण्ड एफसिआ माबोरै गेलेगोन बा बड'लेण्ड एफसिआव सोर प्लेयार फैगोन एबार बेखौ जोङो मिथिनो लुगैदों आरो जों मिथिनो लुगैखागोनबो। मानोना जोङो बड'लेण्डनि हिसाबै बड'लेण्ड एफसिखौ जोबोद सापर्ट खालायो, जोबोद मोजां मोनो आरो गेलेनायफोरखौ नायनो लुगैयो, देरहाजानो लुगैयो। ओंखायनो जोङो सोर गेलेगोन बेखौ मिथिनो लुगैयो। दा ओरैनोथ' जोङो बे समाव जों ओरैनो साफा सानै गेलेगिरिफोरखौ वेलकाम खालामबाय थानाय नुदों बड'लेण्ड एफसिआ। दा हेड कच हिसाबैथ' जोङो सिगांनि बिकास फन्टि बिथांखौनो जों नुनो मोनदों। बिथाङानो जानो हागौ बेबारनि बड'लेण्ड एफसिनि हेड कच जाबावगोन। दा बेनि उनाव जोङो जायखौ जों बर'फ्रा अनला दाउ होननानै बुंबाय थादोंमोन ना, दा बिथांखौबो वेलकाम खालामनायखौ जों नुदों। दा बिथांनि गेलेनायखौ जों नुखांबाय सिगाङाव। बिथांनि गेलेनाया गाज्रिद्राय नङा, मोजांथारबो नङा होननानै बुंनो हायो। बिथाङा सासे गेजेर थाखोनि गेलेगिरि होनना बुंनांगोन। दा गाज्रि गेलेया, मोजाङै गेलेयो बे अनला दाउआबो। दा अब्लाबो जोङो साबसिननिफ्राय हामसिनखौ लुगैयो ना, जाहाथे जोंनि बड'लेण्ड एफसिआ देरहाबाय थायो, जेना बड'लेण्डनि मुंखौ रनसायो ना, बेखौ जों लुगैयो आरो। दा बे अनला दाउ बिथांखौ जों सिनायखासै, बिथांनि गेलेनायखौ जों नुखांबाय आरो बेजों लोगोनो जोङो नुनो मोनबावदों बे सासे ब्लेक, बिथांखौ वेलकाम खालामनाय नुदों। दा बेनि नामखौ आङो बावबाय। दा बिथाङा डिफेन्डार ना मा होनदों आरो बिथाङा राजस्थान एफसिआवसो गेलेयो दै। बिथांखौ आं राजस्थान एफसिआव नुखांबाय, फटकफ्रावबो आं नुखांबाय बिथांखौ। बिथाङा जानो हागौ राजस्थान एफसिआव गेलेखांबाय, बे ब्लेकआ। बिथांनि नामखौ आं बावबाय, आं नायदोंमोन नायनायालाय बावबाय। दा बेखिनि समाव जों मा बुंनो मा मानो ना, सोर फैबावगोन बेखौथ' जों मिथिथ'ला। जायखिजाया जोंनि गेलेगिरि, लकेल गेलेगिरिफ्राबोथ' थाखागोन, दिदोममोनाथ' थाखागोन नङा होमबा। दिदोममोन बिसोर थाखागोन, जेखियानो जाया मानो बिसोर थानांगौ। आरो जोंहा बड'लेण्डनि हिसाबै जोंनियावबो गाज्रि गैया, मोजाङानो दङ। खिन्थु बाहेरनिफ्राय एसे एनै साफा सानै जुदि आरो मोजांसिन फैदेरोबा जोंहा टिमा स्ट्रंसिन जागोन आरो देरहानायनि आसा खालामनो हायो। दा बेनि अनगायैबो गोबाङानो आं नायदों, गोबाङानो माने सिगांनि बे पेड्र' बिथाङा सिगाङाव गेलेखांबाय बड'लेण्ड एफसिनि जानानै। दा बिथांखौ गेलेफैजाबावनायखौ गोबाङानो हास्थायदों, गोबाङानो कमेन्ट लिरदों। कमेन्टखौ फरायनानै आं मिथिनानै मोनदों। दा बे पेड्र'खौ माने गोबाङा मोजां मोनदों, बिथांनि पारफरमेन्स बा बिथांनि गेलेनायखौ गोबाङा मोजां मोनदों आरो बे बारावबो बिथांखौ हांख्रायबावनाय, हास्थायबावनायखौ नुनो मोनदों। नंगौ, जों बयबो नुदों पेड्र'आ सासे मोजां प्लेयार। स्पेननिफ्राय फैदोंमोन जे बिथाङा। बिथांनि जोनायफ्रा एकुरेट जानो नागिरो आरो बिथाङा मोजां गेलेगिरि बेखौ बुंनांगोन। दा जोंथ' बारा बुंनो रोंला, खिन्थु जों जिखिनि नुदों मोजांखौनो नुदोंमोन आरो। दा बिथांनि दारैनो थांनाय दुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसिआ एसेबाबो आग बारायसिननो हादोंमोन आरो बे पेड्र'नि थाखाय। दा बिथांखौ फैजाबावनायखौ लुगैदों रायजोफोरा। दा रायजोफोरनि लुगैनाय हास्थायनायखौबो नारगारनो हाया नङा होमबा। रायजोनि लुगैनाय हास्थायनायखौबो एसे मानिनांगोन, जिहेथु बड'लेण्ड एफसिआ जुदि रायजोनि मोनसे टिम जानो थांगासिनो दङ। ओंखायनो नोजोर होनो गोनां बाथ्राया बेबो, जाहाथे जायखौ रायजोआ फसायो, जायनि गेलेनायखौ रायजोआ मोजां मोनो, बेबायदि प्लेयारफोरखौबो एसे साननाया मोजां, लाबोनो नाजानाया मोजां। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोन, जायखिजाया नोंथांमोनाबो बे बाराव
नायदो सापर्ट होदो आरो जोंथ' नायखायोआनो गुवाहाटियावसो जानायलाय गोबाङानो माने आसा थासिगोन एसे उसुबिदा जासिगोन थांनानै नायहैनो थाखाय अब्लाबो नोंथांमोना मिडियानि गेजेरजों नायबानो जाबाय आरो लोगोसेनो माबा ट्रायल जानो थांगासिनो दङ बड'लेण्ड एफसिनि दा बे ट्रायलखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ट्रायलखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन आरो बेनि उनाव सोर सोर गेलेयो बेखौबो आङो एसे नोंथांमोननो प्रसार खालामनो नाजागोन बा नोंथांमोननि सिगाङाव बुंफोरनानै होनो नाजागोन आरो लोगोसेनो नै सासे गेलेगिरिखौ आं मख'नो बावदों बिथाङानो जाहैबाय जोंनि हलिचरन नार्जारि बिथाङानो बर'निफ्राय ISL आव गिबियै गेलेनो मोननाय सासे बर'नि फुटबल गेलेगिरि बिथाङा गिबियै गवा FC आव बिथाङा गेलेदोंमोन गवा FC नि जानानै बिथाङा ISL आव गेलेदोंमोन बिथाङा सासे मोजां गेलेगिरि बिथाङा क'क्राझारनि आथिखालाव बिथाङा गोबां क्लाबफोराव गेदेर क्लाबफोराव गेलेबाय आरो दा बड'लेण्ड FC आवबो देग्लायनि दुरान्ड कापआव बड'लेण्ड FC नि जानानै बाहागो लागोन होननानै जोङो मिथिनानै मोनदों बिदिनो मिडियाफ्रावबो जों नुनो मोनबाय अलरेडि हलिचरन नार्जारिया बड'लेण्ड FC नि जानानै दुरान्ड कापआव गेलेसिगोन बेखौ जोङो मिथिनानै मोनबाय दा बेनि थाखाय जोबोद बाख्नायनांगोन बा हलिचरननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय जोंनि बड'लेण्ड FC नि जानानै गेलेनो थियारि जानायनि थाखाय आरो जाहाथे सासे सेनियर प्लेयार हिसाबै रोंखा राखा हिसाबै बिथाङा बड'लेण्ड FC खौ मोजाङै दैदेनगोन बड'लेण्ड FC नि जानानै मोजाङै गेलेगोन आरो बड'लेण्ड FC खौ माने गोजौ फारसे दावगानायाव मदद होगोन बेखौ जोङो आसा खालामबाय आरो इयुनाव बिथांनि गेलेनायखौ जों जोबोद नायनो हांखुर बिथांनि गेलेनायखौ जों जोबोद मोजाङै नायगोन जाहाथे बिथाङा मोजाङै गेलेनानै दिन्थियो बेखौ जोङो बिथांनिसिम आर'ज खालामबाय थिग बेबायदिनो आं दाखालिबाव बिथांखौबो लोगो मोनदोंमोन बा नुदोंमोन आं बिथाङा बरपेटा र'डआव दङमोन बिथाङा बे बरपेटा र'डनि मिनि स्टेडियामाव प्रेक्टिस खालामदोंमोन नाथाय फुङाव आंबो बे समाव बिथांखौ नुनो मोनदोंमोन आरो दा बड'लेण्ड हालामाव दङ हलिचरन नार्जारिया बे हिसाबै बिथाङा बड'लेण्ड FC नि जानानै गेलेगोन बेखौ एसे आन्दाज मोनो आरो दा